खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानी दैमारी। रादाबनि समाव दङ मोननैसो गोनां रादाब। बिदिब्ला नोंथांमोना खोनासंलांदो। नोंथांमोननो जों लानानै फैदों बावैसोनि रादाब। बुहुमनि मादाव स्मार्टफनफोरखौ बाहायनायफोरनि गेजेराव गोबां हादोरफोरजों लोगोसे आमेरिकाखौ फेजेननानै भारत हादरा नैथि मासियाव हादोरावनो स्मार्टफन बाहायनाय मासिखौ मोननो हादों। बिनिनो चाइना हादरा 63% हादोरावनो बाहायनानै सेथि बाहागोखौ मोननो हादों। भारत हादरा 31%, थामहिनबा 40 कौटि सुबुंफ्रा बाहायनायखौ दिनैनि रिसार्चआव मोननो हादों। आमेरिका हादोरा थामथि लिस्टआव दङ। गासै सुबुं हारिनि गेजेराव 81% बाहायनायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना रादाब, जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सल'बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।